7 आरो 8 सेप्टेम्बराव खुंजानो थांगासिनो नैथि पुलिसर नार्जारि गोसोखां जोलुर बादायलायनाय। क'क्राझारनि समाज सिबियारि राहुल नार्जारिया गावनि आंगो बिफा रुंसारि पुलिसर नार्जारिनि गोसोखांथियाव खुंनो लादों जोलुर बादायलायनाय। सराइबिलनि जोगेन्द्रपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों खुंजागोन नैथि पुलिसर नार्जारि गोसोखां जोलुर बादायलायनाय। गामि ओनसोलनि लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव थुलुंगा होनायजों लोगोसे लोगोआरि सोमोन्दोखौ गोख्रों खालामनो आरो गोजोन खौसेथि थासारि गायसननायनि थांखिजों थांनाय बोसोराव खुंनाय बायदिनो देग्लायबो क'क्राझारनि सासे जाफुंसार फालांगिरि आरो समाज सिबियारि राहुल नार्जारिया गावनि आंगो बिफा रुंसारि पुलिसर नार्जारिनि गोसोखांथियाव जोलुर बादायलायनाय खुंनो थाखाय आखायाव लादों। समाज सिबियारि राहुल नार्जारिनि दैदेननायाव बिथांनिनो फालांगि फसंथान नार्जारि फार्मनि रांखान्थि हेफाजाबजों उत्तर पूर्वांचल लक्क कल्याण समिति क'क्राझार दालाय आफाद आरो जोगेन्द्रपुर श्रीराम क्लाबनि बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सराइबिलनि जोगेन्द्रपुर गेलेग्रा फोथाराव फैगौ 7 आरो 8 सेप्टेम्बर खालि साननैनि हाबाफारिजों नैथि पुलिसर नार्जारि गोसोखां जोलुर बादायलायनायखौ खुंनाय जागोन। बे गोसोखां जोलुर बादायलायनायाव क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन जोलुर हानजाफोर जेरै गसाइगाव सालबागान क्लाब, कसुगावनि बनजार एफसी, टिपकाय बासबारि इयं स्टार क्लाब, सराइबिल हाथरखि क्लाब आरो गुबुन गुबुन गासै मोन 8 जोलुर हानजाफोरा बाहागो लागोन। मख'नाय जायोदि बे जोलुर बादायलायनायखौ बेखेवजेननाय गिबि सानखालि थामहिनबा 7 सेप्टेम्बर खालि बर'नि सुंद' सावथुननि मुंदांखा फेस्ला फावगिरि प्रेक्टिकल बसुमतारिया बाहागो लानानै बायदि बायदि फेस्ला दिन्थिफुंनायनि गेजेरजों नायगिरिफोरखौ रंजाखां होफैगोन आरो जोबथा सानखालि फाइनाल बादायलायनायावबो फावखुंग्रि मनीषा मोसाहारिया बाहागो लानानै नायगिरिफोरनि गेजेराव मोसानाय दिन्थिफुंनायनि गेजेरजों हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामगोन। बेनिखायनो समाज सिबियारि राहुल नार्जारिया खुंनो लानाय बे नैथि पुलिसर नार्जारि गोसोखां जोलुर बादायलायनायखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैना गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होफैनायजों लोगोसे गोजोननाय लाफैनो आरो हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो थाखाय सराइबिल ओनसोलनि रायजो राजाफोरखौ गुरै खावलायहरदों। गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आरो नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों आं मिथिहोनो सानो जे फैगौ 7 आरो 8 नैबे सेप्तेम्बर दाननि अर्थात फैगौ सनिबार आरो रबिबार खालि जोंहा मोनसे गिदिर जोलुर बादायलायनाय खेला जोङो आयोजन खालामदों। नार्जारि फार्मनि स्पन्सार खालामनायाव लोगोसे श्रीराम क्लाब आरो उत्तर पूर्वांचल लक कल्याण समितिनि बानजायनायाव सराइबिल ओनसोलाव अर्थात जोगेन्द्रपुर गामियाव बे खेलाखौ जोङो गेलेफुंहोनो थाखाय साखाफारा जादों। दा बेनिखायनो गासैबो सराइबिल ओनसोलाव थानाय जोंनि जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायहरदों। नोंथांमोनहा फैगौ सनिबार खालि अर्थात सनिबार आरो रबिबार अर्थात 7 आरो 8 सेप्तेम्बर खालि नोंथांमोनहा लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे जोलुर बादायलायनायखौ जाहाथे सहाय खालामफैयो आरो लोगोसे बे जोलुर बादायलायनायावनो जोंजों बाहागो लाफैगोन शर्ट मुभि सावथुननि जोंहा बे प्रेक्टिकेल बसुमतारी फंबाय बिथाङा 7 थारिखआव फैगोन आरो मनीषा बिनानाव बिथाङाबो 8 थारिख फाइनाल खालि फैगोन। दा बेनिखायनो आं खावलायहरदों जोंनि सराइबिल ओनसोलाव बा जमदुवार ओनसोलाव जेसेबां जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोनहा लैहोर लैहोर फैनानै बे खेलाखौ जाहाथे जाफुंसार होयो आरो आं आसा खालामदों जोंनि रायजोफ्रा बे जोलुर बादायलायनायखौ जाहाथे मोजां मोनग्राखा आरो गासैबो रायजो राजाफ्रा जाहाथे जोंनि बे जोलुर बादायलायनायखौ सहाय खालामनानै जाफुंसार होयो बेखौनो आं खावलायहरनाय थाबाय। जोंनि खेला बेखेवजेननाया सनिबार अर्थात 7 थारिख 1:30 जोङो ओपनिं खालामगोन। दा बेनिखायनो 1:30 अर्थात 1:30 बेलासिनि 1:30 समाव गासैबो रायजो राजाफोरखौनो आङो बेवहाय
नुजाथि होनानै खेलाखौ जाफुंसार होनो थाखाय आं खावलायहरदों। लोगोसे 8 तारिख बा जोंना रबिबार खालि जोंनि सेमिफाइनाल आरो फाइनाल गेमा जागोन आरो खेला जागायजेनगोन थिग 2 रिंगानिफ्रायनो सेमिफाइनाल खेलाखौ जोङो गेलेनो थाखाय साखाफारा खालामदों। दा बेनिखायनो आं खावलायहरदों बे सनिबार आरो रबिबार बे साननैनि हाबाफारि लानानै जोलुर बादायलायनाय जे जों खेला होनायाव गासैबो रायजो राजाफ्रा जाहाथे ज' फैनानै जोंखौ सहाय खालामो आरो बे बादायलायनाया जागोन जोंहा सालबागान थागोन आरो कुसुगावनिफ्राय जोंहा थागोन, बेनिफ्राय जोंना बासबारिनिफ्राय थागोन, लकेल टिमबो थागोन। दा गासैबो टिमफोरखौ जाहाथे नोंथांमोना थांनानै सापर्ट खालामहैयो आरो बे बादायलायनायनि मेम'रियेल ट्रफियानो जागोन नैथि पुलिसर नार्जारी मेम'रियेल ट्रफि आरो बे ट्रफिया सिमोनबो जादोंमोन आरो देग्लायबो जादों आरो फैगौ समावबो जाबाय थालांसिगोन। गोजोन्थों।